हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव स' फाइनालि नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट साख्रि ओंखारदों फिसारि डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि दा बेयाव जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ सेप्टेम्बर तो जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन बेखायनो जों अफिशियेल साइटआव फैग्रोबाय नोंथांमोना बे अफिशियेल नटिफिकेशन डाउनलड खालामनोब्ला APSC नि साइटआव फैनांगोन आरो बे APSC एग्जाम कन्डाक्ट खालामगोन दा बेखायनो जों फार्स्टआव फैनानै जोङो बेयाव फैदो स' बेनिफ्राय जों नटिफिकेशन फार्स्टआवनो दङ अप्शन थ' नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो देन बेयाव नोंथांमोना नटिफिकेशन नायदो डाउनलड खालामनानै आरो बेयाव साबेसे एलिजिबल जागोन सोर जागोन आरो बेसेबां भेकेन्सि जों बेखौ नायनोसै बेनिफ्राय भेकेन्सिया गासै दङ 32 दा बे जाबाय फिसारि डिपार्टमेन्ट अफिसार पस्टआ स' बेयाव जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव हाबाखै फिसारि डिपार्टमेन्टआ बेयाव नै एक्सट्रा फैदों स' बेनिफ्राय नोंथांमोना गासै ST हिसाबै मोनदों 3 बेनि गेजेराव सासे हिन्जावफोर दङ आरो लोगोसे अपेनाव दङ 13 बेनि गेजेराव 4 दङ हिन्जावफोरा आरो लोगोसे फिजिकेलि डिसेबिलिटि पार्सन एबा ब्लाइन्डनि थाखाय दङ सासेल' दङ पस्टआ जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना बेयाव अनलाइन खालामनो हासिगोन गासै भेकेन्सिया 32 बोथ साइड मेल फिमेल लानानै आरो बेनिफ्राय क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ जों नायगोन बेनिफ्राय स्केल पेखौ नायोब्ला 30,000 निफ्राय जागायनानै 1,10,000 पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड पे दङ जोबोद बुरजा स' नोंथांमोना बेखौ नायना लादो आरो पेमेन्ट लेभेला जाबाय बेनिया 4 दङ स' बेनिफ्राय क्वालिफिकेसना मोस्ट इम्परटेन्ट बेयाव सोर सोर एलिजिबल जायो जों बेखौ नायनांगोन बेवहाय एसे गोजौ थाखोनि बिबाय बेनो जाबाय नोंथांमोननि क्वालिफिकेसना डिप्ल'मा थानांगोन फिसारि लाइनावहाय बे जाबाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेचेलर अफ फिसारि साइन्स दंना मोनसे डिग्री फ्रम एनि कलेज बा इउनिभार्सिटिनिफ्राय लानाय जानांगोन अब्लानो नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जागोन आरो जायफ्रा बे रोखोमनि क्वालिफिकेसन दङ स' नोंथांमोनासो बेयाव अनलाइनखौ खालामनो हासिगोन बेयाव डिग्री पासआ जेनेरेला बेयाव हानाय नङा नाथाय फैगोन नेक्स्टआव फैगोन इजि फैगोन नोंथांमोना माखासे डिग्री पास HS पास 10 पासनि फैगोन बैसोआ मिनिमाम 21 इयार्स मेक्सिमाम 43 इयार्स एज हिसाबै आरो बिनि लास्ट डेटआ जाहैबाय लोगोफोर 22 सेप्टेम्बरसिम थागोन स' नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन 22 सेप्टेम्बरसिम थ' नोंथांमोना दायो 22 आगष्टनिफ्राय हागोन आरो दायो सोलिथ'वाखै लिंक एक्टिभ जाथ'वाखै आरो पेमेन्ट दङ स' पेमेन्टआ जाबाय नोंथांमोननिया ST हिसाबै जों बेयाव मोन्दों 185.40 थ' नोंथांमोना बेयाव होनांगोन आरो दा बेनिसिमोन हाउ टु एप्लाइ होनोब्ला apsc.nic.in आव फैनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय लिंक दङ आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होबाय दा फट' साइजआ 20 निफ्राय 200 KB सिम साइनआबो हागोन बाट नोंथांमोना 3 months अल्डनि गेजेराव जानांगोन एबा फट'आ लेटेस्ट जानांगोन दा जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन जोबोर मोजां स्केल फैयाबो बेनिफ्राय माखासे ल' क्वालिफिकेसन लेभेलनि फैगोन जेब्ला फैगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आपडेटखौ मोनगोन बेखायनो जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोना खालामनानै लानो हागोन